28 सेप्टेम्बर 2025 मायथाइ बे दिनाव जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफादनि आगुनि गाहाय फोसावगिरि बाबा गुरु जगेश्वर ब्रह्मनि दिनै रुंसारि सान बे रुंसारि सानाव जोङो बे बाबानि जिउ खौरांखौ जिउनि बिहोमाखौ गोसोखांनानै जोङो दिनै बे दिगाजुलि दखरा ब्रह्म धोरोम आफादनि सिङाव थानाय नैनो गोजोनपुर गामियाव सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बानजायनायाव बे बाबानि रुंसारि सानखौ फालिदों। बे बाबानि जिउ रुंसारि जालांनायनि उनाव जोंनि ब्रह्म धोरोमनि गेजेराव माखासे गोबां खहा जालांदों। बे खहाखौ जोङो रुंसारि जाखांनायनि उनाव अनुभब खालामनो हादों। बे बाबाया जोंनि ब्रह्म धोरोमनि गेजेराव समाजनि गेजेराव गोबां फोसाबनाय, गोबां खौसेथि, गोबां सोदांनाय लाबोदोंमोन। जोङो दिनै बेखौ बुंनांगोन जोंनि ब्रह्म धोरोम समाजनि गेजेराव ब्रह्म धोरोम आफादनि गेजेरावहाय जिथु जोंहा मावनो गोनां गोबां दंबावोमोन बे आद्रा थालांबाय। दिनै बे बाबा रुंसारि जालांनायनि उनाव बे बाबाया गावनो सासे आदर्शबान सुबुंमोन। बे बाबाया गावनि गोहोगोरा आदर्शनि गेजेरजों जोंनि ब्रह्म धोरोमखौ हमथाबोदोंमोन। ब्रह्म धोरोमनि गेजेराव जाखांबोनाय माखासे लाइमोन समाजखौ जोनोम होनानै लाइमोनफोरनि गेजेरावहाय मोनसे जांख्रिखांनाय जावरिखांनाय लाबोदोंमोन। जे धोरोमनि गेजेरजों समाजखौ बोरैहाय फोसाबनांगौ, बोरैहाय हमथानांगौ, बोरै जौगाहोनांगौ बेखौ बे बाबाया जोंनो फोरोंलांदोंमोन। दिनै बे बाबाया जोंनो जिथु आदर्श फोरोंलांबाय, बे आदर्शफोरखौ दिनै जोंनि लाइमोन समाजा सोलोंनांगौनि गोबां गोनांथि दं। आरो बे बाबानि आदर्शखौ संदाननानैनो बे आदर्शखौ गुदि खालामनानै दिनै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादा बे आफादनि थैनाय सानाव गोसोखांनाय सान हिसाबै बे बाबानि आदर्शखौ सिगाङाव दोननानै समाज फोसाबनो थाखाय, समाज जौगाहोनो थाखाय, लाइमोनफोरखौ गोदान आथालाव जायगा होनो थाखाय, महर होनो थाखाय आवगायबोदों। बेयाव बे बेलायाव सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादखौ बाख्नायनांगोन थोजासे। दिनै बेखौनो बुंनांगोन जगेश्वर ब्रह्म आफानि जिथु आदर्श बे जोंनि समाजावहाय अरायसम थांनानै थागोन। आरो बे आदर्शखौ जों फोथांना लाखिबाय थानांगौआ जोंनि साफ्रोम लाइमोन समाजनिनो मोनसे गिदिर बिबान। जों बे आदर्शजोंनो जेब्लायबो थांना थानांगोन आरो बे आदर्शखौ जों जेब्लायबो इयुन जोलै दानायावहाय बाहायनांगोन होननानै जों साननो हायो। आङो बेखिनिखौनो बुंथिबाय। 2025 मायथाइनि 28 सेप्तेम्बर बे खालाराव सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बानजायनायाव गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि गोसोखां सान हिसाबै दिनै बाथि खेब बे खुंफुंथायखौ ढेकियाजुलि आनसलिकनि सिङाव थानाय नैनो गोजोनपुर गामियाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों। दा बेवहाय जोङो रायखांनांगोन गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मआ थारैनो सोरमोन। बियो दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि गायसनगिरि नेहाथारि आरो 3 दान बे आफादनि नेहाथारि जानानै बेनि उनाव बे बाबाखौ धोरोम आयदानि आध्यात्मिक सरसा खालामनायाव खामानि मावनो थाखाय सासे गाहाय प्रसारक हिसाबै दुलाराय ब्रह्म धर्म आफादाव बे बाबाया खामानि मावबोदोंमोन। इंराजि 1975 मायथाइयाव 1 सेप्तेम्बर खालि गायसनजानाय दुलाराय ब्रह्म धर्म आफादनि बेबायदि बिबानाव थानानै बाबाया गावनि मोनसे जिउखौ आबुङै थांनाय 2020 मायथाइनि 28 सेप्तेम्बराव जिउ गोमायो माखासे मिथिस'हायै गोब्राब बेरामनि नारसिननायाव। दा बिनिनो फैयै फैयै दिनै 5 बोसोराव आगान सुरफैनाय दा बे हाबाफारिखौनो सनितपुर जिल्ला ब्रह्म धर्म लाइमोन आफादा जिल्ला नाङैनो बेखौ मोनसे गोसोखां सान हिसाबै खुंफुंनाय जादों। दा बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि लेङाइ गाहाय प्रसारक रबिराम बसुमतारी बाबा आरो दुलाराय ब्रह्म धर्म प्रसार संसदनि लेङाइ गाहाय प्रसारक बिरेन बसुमतारी आरो बेबायदिनो जोंनि सनितपुर जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि गागि आफाद, आइजो आफाद, प्रसार संसद, लाइमोन आफाद
दाब दाब गामि एबा मोनब्रै आनसलिकनिफ्राय गोबां बाबामोनहा आइमोनहा नुजाफैनो हादों। दा बेवहाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों जे जोङो जोंनिनो गुरु जाय गुरुनि हेफाजाबजों जोङो गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ सिनायनो हादों। जाय गुरुनि हेफाजाबै जोङो दिनै ब्रह्म धोरोम आफादाव आध्यात्मिक सरसा खालामनो एबा धोरोमाव शास्त्र सोलोंनायनि मोनसे गोनांथिखौ बांसिन मिथिनो हानाय जादों। जाय गुरुनि हेफाजाबजों ब्रह्म धोरोमाव मोनसे संस्कारमूलक खामानिफोरखौ जों मावनो गोहो मोनदोंमोन आरो जाय रुंसारि बाबानि मावबिहोमानि हेफाजाबै जों दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन आफादनि जोनोम, दुलाराय ब्रह्म धर्म आइजो आफादनि जोनोम आरो दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्ट बे आफादनि जोनोम जानो हानायनि मोनसे गोहोखौ जों मोनफुंनो हादोंमोन। बेजों लोगोसेनो ब्रह्म धोरोमाव धोरोमारि जांख्रिखांनायखौ बे आफाया सारा आसामावनो लाबोफिननो हादोंमोन। बेनिखायनो बे बाबानि फारसे जोंहा गोबां मिथिनांगौ दं आरो जोंनि सनितपुर जिल्लायाव बे बाबाया गावनिनो नखर जिल्ला हिसाबै बिनिनो गोबां सोलोंसाफोरा दिनै बे बाबानि फोरोंनाय रोंनायजों दिनै गोबां बाबामोनहा दिक्षा-दाता बिबानसिम बिबान मोनहैनो हानाय गोहो जाफैदों। बे बाबानि फोरोंनायजोंनो दिनै ब्रह्म धर्म प्रसार संसदआव गाहाय बिबानाव थानानै गागि आफादाव थानानै बेबायदिनो गोबां ब्रह्म धर्म आफादखौ दैदेननाय सिबिनाय गासिबो बिथिङाव थुलुंगा मोननो हादों। बेनिखायनो जों दिनै 5थि खेब गुरु बाबा जगेश्वर ब्रह्मनि रुंसारि सान एबा गोसोखां सानखौ जोंनि 2 नं गोजोनपुर गामियाव खुंफुंनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। दा बेवहाय जोङो जोंनिनो दुलाराय ब्रह्म धर्म लाइमोन प्रसार संसदनि जोंहा नेहाथारि रन्जन नार्जारि बाबायाबो उदालगुरियाव हाबाफारि फिसा लादोंमोनब्ला बे बाबाया बेखौ एंगारनानै दिनै जोंजों हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो बेबायदिनो गोबां बाबामोननि जोङो हेफाजाबजों दिनै बे हाबाफारिखौ जों बयनिबो अननाय आरो हेफाजाबजों खुंफुंनो मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामो जों दिनै सनितपुर जिल्लायावल' खुंनाय नङाजासिनो सारा ब्रह्म धोरोम आफादनि दाब दाब जिल्लाफोराव बा मिरु आफादफोरावबो बे बाबानि गोसोखांथिखौ जोङो जाहाथे इयुननि समाव खुंफुंनो हायो नामा बेखौ जोङो दिनै मिडियानि गेजेरजों गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। दिनैनि बे 28 सेप्तेम्बरखौ बानजाय आफाद जानानै खुंफुंनो मोननायाव गुरु आफा जगेश्वर बाबानि रुंसारि सानखौ बे खुंफुंनो मोननायाव आंहा जोबोद गोग्गानाय मोनदों बे आफादगिरि जानानै बानजाय आफादनि। बेनिखायनो सनितपुर जिल्लानि गासैबो भक्त आइ आफामोनखौ आरो लोगोसे लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि आफामोनखौ आंखौ जे बे आफानि रुंसारि सानखौ खुंफुंनो होनायाव निस्सय जोंनि धेकियाजुलि आनसलिक ब्रह्म धर्म आफादाबो गोबां जोंनो थुलुंगा होदों। बे थुलुंगा होनायनि थाखाय आनसलिक आफादनिसिम आं साबायखर बावबाय। लोगोसेयैनो बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव जोंनि 2 नं गोजोनपुर गामियादि गामि गंसेयैनो बे हाबाफारिखौ जिल्लानिखौ खुंफुंनो हादों आं बेखौ खोब गोजोननाय मोनदों आरो आइ आफामोनखौ आं आरज गाबदों जाहाथे बे हाबाफारिखौ जों गोजोनै खुंफुंनो हायो।